प्रमद बर' आरो दिपेन बर' बिथां सानैया जेननाया बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि बिटिसिनि आरो बर' हारिनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रासो जादों। अब्लाबो दिपेन बर'जों प्रमद बर'जों बोरैहाय बे जिनिसखौ जों लुबैनाय बादि जाबाय बोरै बुङा। दा थांनाय डिलिमिटेसनखौ बे जों बेबादि नुदों, गनायजाथाव नङा। दावराव देख्रेब सारा गोबां खोथा बुंदों प्रमद बर' आरो दिपेन बर' सारनि सायाव मा खोथा बुंखौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबा गासैखौबो मोजाङै बुजिनानै मोनगोन। लोगोसे बिथाङा गुरै खावलायदों जे बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि सारखौ जे बिपिएफआ 10 सिटआव देरहानो हादों बिटिसिआव, बेजों लोगोसे एलायन्स थानायनि जाहोनाव जे बिटिसिनिफ्राय 3 केबिनेट मिनिस्टारखौ मोनथों होननानै बिथाङा बा केबिनेट मिनिस्टारखौ बिनानै लाथों होननानै बिथाङा हाग्रामा महिलारि सारखौ गुरै खावलायदों। बेजों लोगोसे सोरखौ मा बुंखौ नोंथांमोना भिडिअखौ जुदि नायोब्ला मोजाङै बुजिनानै मोनगोन। प्रमद बर' सार आरो दिपेन बर' सारखौ खोथा बुंनायखौ नुनो मोनदों, गोबां खोथा बुंनायखौ। मा खोथा बुंदों नोंथांमोना नायलांबा जों भिडिअखौ रोखायै बुजिनानै मोनगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा 2003 निफ्राय बिटिसि ओनसोलाव जेरैबादि ट्रेमेन्डास गोबां जे जौगानायनि हाबा मावबोदों आरो बर' हारिनि बा बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि थाखाय गोबां मोजां मोजां खामानि मावबोदों। डेभेलपमेन्टेल खामानि, एडुकेशनल इनस्टिट्यूशन, गोबां गभर्नमेन्टनि जे इनफ्रास्ट्राक्चार बिथांमोनहा जे बानायबोदों, बेखौ नोजोर बोनानै जोङो जेब्लाबो बिपिएफखौ सापर्ट होबोबाय थादों रायजो राजाया। आरो बे हिसाबै थांनाय 2021 आव परिबर्तननि नामाव प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारि बिपिएफ पार्टीनि एगेन्स्टै गोबां गाज्रि प्रचार खालामनानै खुनुरुखुम बिथांमोनहा 11 जन देरहानानै हेमन्त बिश्व शर्मा बा बिजेपिनि अननायाव सरकार दानो हादोंमोन। नाथाय जोङो नुनो मोनबाय 5 बोसोरनि गेजेराव प्रमद बर'नि इउपिपिएल सरकारा माने जेबो खामानि मावनो हायैलाय बिथांमोननि खामानि मावनायखौ नोजोर होनानै रायजो राजाया नेक्स्ट थांनाय 2025 नि जेनाखि बिटिसि इलेक्शन, बेवहाय इउपिपिएल सरकारखौ नेवसिनानै रिजेक्ट खालामनानै जोगारनानै आरो फिन हाग्रामा महिलारिखौनो देरहाहोफिनदों। जायनि फलाव 40 जननि जायगायाव 28 जन एमसिएलए देरहानानै हाग्रामा महिलारि बिथाङा ग्रोब सरकार दानो हाफिनदों। बेफोरनो दिनै फोरमान होयो जे बिटिसि ओनसोलनि बर' रायजो राजाया सोर मोनसे हान्जाखौ मोजां मोनो आरो मानि थाखाय मोजां मोनो बेयो रोखा जाबाय दिनै जे हाग्रामा महिलारि बिथाङानो बा बिपिएफ हान्जायानो बिटिसि ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय, रायजो राजानि थाखाय निश्चय साबसिन खामानि मावगासिनो दङ आरो इयुनावबो निश्चय बिथांमोनहा मावलांगोन। नंखायनो रायजो राजाया प्रमद बर'नि बे 5 बोसोर जेनाखि थगायनायनि गभर्नमेन्टमोन, रायजोफोरखौ थगायबोदोंमोन, हाजार बिजार मिसा खोथा बुंबोनाय, बिनि फिथाइखौ थांनाय बिटिसि इलेक्शनाव होदों। आरो बिटिसि इलेक्शननि उनावहाय ग्रेन्ड साक्सेस बिथां हाग्रामा महिलारिया देरहासार जाफुंसारनायनि उनाव नै दानि एमएलए इलेक्शनावबो हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि बिपिएफ कैंडिडेट 10 जन एमएलए दिनै बिथाङा देरहाहोनो हादों आरो बिजेपिनि 7 एमएलए बिथांमोनहा देरहानो हादों। दा बे हिसाबै जोङो बेखौनो दिनै बुंनो हायो जे हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हान्जायानो रायजोनि गेजेराव बांसिन आदर मोजां मोनजानाय हान्जा आरो बे हिसाबैनो बिपिएफनि कैंडिडेटआ गासिबो देरहाजोबदों, खालि पर्बतजरानि सासेल' जेनदों। दा बे जिनिसा रोखा जाबाय जे प्रमद बर', दिपेन बर' बिथांमोननि दैदेननाय जे इउपिपिएल, बे इउपिपिएलआ बिटिसिनि ओनसोलनि रायजो राजानि सायाव बिथांमोनहा जायगा गैला, बे जिनिसखौ जोङो दिनै फोरमान जादों। दिपेन बर' बिथाङा गावखौनो 25 बोसोर बर' हारिनि थाखाय आङो मावबोबाय खामानि, सेक्रिफाइस खालामबोबाय, बिहोमा होबोबाय, बे हिसाबै गावखौ माने फ्रियै आनकन्टेस्ट भाबै देरहाजानो लुबैनायखौ बिथाङा फोरमायदोंमोन।
नाथाय बिथांजों कन्टेस्ट खालामबाय BPF नि जाहा रिहन दैमारि सार बिथाङा दिनै रिहन दैमारिया आगोलावबो गोबां MLA जाबोबाय EM जाबोबाय आरो मन्थ्रिबो केबिनेट मन्थ्रिबो बिथाङा जाबोबाय दिनै बिथाङा रायजो राजानि गेजेराव जेनाखि मोजां खामानि मावबोगासिनो दं आरो मावबावगोन बेखौ नोजोर बोनानै रायजोआ आरोबाव फिन दिपेन बर'खौ जोगारनानै रिहन दैमारि बिथांखौनो दिनै देरहाहोफिननायखौ जों नुनो मोनदों दा बेनिफ्रायनो जों बुजिनो मोनो निश्चय रायजो राजाया मानो रिहन दैमारिनो भट होदों बेनो जाहैबाय रिहन दैमारि बिथाङा रायजो राजानि गोबां खामानि मावदों रायजो राजाखौ गोजोन होदों जायनि फलाव एबसुनि प्रेसिडेन्टनिफ्राय ओंखारनानै फैनानै दिपेन बर'आ दारायदोंब्लाबो माने बिथाङा जेननो गोनां जादों दा बेनिफ्राय फोरमान जायो दिपेन बर' बिथांनि सायाव रायजो राजाहा सेरोखोम अननाय मोजां मोननाय सापर्ट गैया दा आंथ' बुंनो लुबैबावदों प्रमद बर' आरो दिपेन बर' बिथां सानैया जेननाया BTC ओनसोलनि रायजो राजानि BTCनि आरो बर' हारिनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रासो जादों होननानै आं बुंनो लुबैयो मानो होननानै बुङोबा दिपेन बर' प्रमद बर' बिथांमोनहा बर' हारिनि माहारियारि आफादनि दैदेनगिरि जाबोनानै आगोलनिफ्रायनो बिथांमोनहा हारिखौ थगायबोदों हारिनि मोनबो मोजां बिथांमोनहा मावबोनो हायाखै बिथांमोनहा गावसोरखौ माहारियारि आफादनि दैदेनगिरि हारिनि थाखाय मावग्रा होनो नाथाय सिङाव बिथांमोनहा हारिनि बेरेखा मावबोनायखौसो जोङो नुबोगासिनो दङ दिनै रायजो राजा बिथांमोनहा बेखौ रोखा मिथिगौ थांनाय डिलिमिटेसनाव दानि जेनाखि एसेम्बलि सेगमेन्ट बा नोङो MP नि सेगमेन्ट जादों बेवहाय बे दिपेन बर' प्रमद बर'मोननि रला जोबोद माने गाज्रि जादों बिथांमोनहा दानि जेनाखि कनस्टिट्युएन्सि डिलिमिटेसन जानायाव माने जोंनि BTC ओनसोलनि मोजांनि थाखाय मोनसेबो बिथांमोनहा खामानि मावाखै नाथाय बिथांमोनहा गभर्नमेन्टजों BJP सरकारजों सिं लोगो जानानै बिसोर जा मावनानै होयो बेखौनो बिथांमोनहा गनायनानै लानानै जों लुबैनाय बादि जाबाय होननानै बिथांमोनहा डिलिमिटेसन डिक्लेयार होयोबा माने फरखा गावनानै बेदर आखाइ जाबावनायखौसो जों नुनो मोनदों दा बबे खेथ्रआव दानि डिलिमिटेसनखौ बिथांमोनहा जों लुबैनाय बादि जाबाय होननानै बुंनो हायो दा बेफोर बिराद दुखु गोनां बाथ्रा नोंथांमोनहा दानि थांनाय डिलिमिटेसननि स्ट्राक्चारखौ नायोब्ला आसरित गोमोथाव जागोन बे मालाबाबो गनायथाव जाया दिनै बावखुंग्रि समष्टि दिनै पर्बतजरा समष्टिखौ नाय माने बिसोरनि जेनाखि स्ट्राक्चार महर नायथाव जाया अब्लाबो दिपेन बर'जों प्रमद बर'जों बोरैहाय बे जिनिसखौ जों लुबैनाय बादि जाबाय बोरै बुङा दा थांनाय डिलिमिटेसनखौ जों बेबादि नुदों गनायजाथाव नङा अब्लाबो दिपेन बर' प्रमद बर'आ मा जाहोननि थाखाय जों लुबैनाय बादि जाबाय होननानै बुङामोन दा बेनिफ्रायनो बुजिजायो जे बिथांमोनहा गमामायै माने रायजो BTC ओनसोलनि रायजोनि मोजां खामानिखौ बिथांमोनहा मालाबाबो लुबैया आरो दिनै प्रमद बर' दिपेन बर' बिथांमोनहा थांनाय 2021 जेनाखि BTC इलेक्शननि उनाव बिथांमोनहा BJP नि एलायन्सआव हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि अननायाव गभर्नमेन्ट दानो हादोंमोन नाथाय गभर्नमेन्ट जाखांनायनि उनाव जोङो नुबाय जे बिथांमोनहा मोनफा BTC नि पावारफोरखौसो माने खोमाजोबदोंमोन दा खोमाजोबखांनानै आरो गोबां 16टा डिपार्टमेन्टखौ बिथांमोनहा हरफिनजोबदोंमोन दा दिनै रायजो राजाया बे बाथ्राफोरखौ मिथिजोबबाय आरो बिथांमोनहा जे BTC बा बर'नि थाखाय जेब्लाबो खहाखौल' मावो बेखौ दिनै हमदांनो हानानै बिथांमोनखौ दिनै थांनाय BTC इलेक्शनावबो जोगारदों आरो नैबे MLA इलेक्शनावबो जोगारदों दा दिनै बारा गोबाव खोथा बुंला जोंनि दुलाराय BTC ओनसोलनि रायजो राजाफ्रा जे NDA BPF आरो BJP नि केन्डिडेटखौ दिनै जे देरहासार होजोबनो हाबाय बे जोबोद जोंनि देरगाथाव गोजोनथाव जादों आरो बेयो BTC ओनसोलनि रायजो राजानि थाखाय बेयो जोबोद माने रंजाखांनायनि दिनै दिन बयबो रंजागोन जागोन लोंगोन फुर्ति खालामगोन बेवहाय जेबो उसुबिदा गैया
दा जोङो बेखौल' मिजिंथिदों जोंहा BPM नि हाग्रामा महिलारि सारा NDA नि जिहेतुके पार्टी जाहैबाय दा बे हिसाबै 10 जन जोंहा जिहेतुके MLA देरहाबाय जाहाथे बिथाङा चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा सारखौ खावलायनायजों रायलायनायनि गेजेरजों खमैबो 3 जाहाथे केबिनेट मिनिस्टार मोनो बेखौल' बिथाङा नाजाथोंसै जों बिथांखौ गुरैयै खावलायबाय आरो निश्चय बिथाङा नाजाखागोन 3 केबिनेट मिनिस्टार आरो माखासेखौ जुदि स्टेट मिनिस्टार रेंकनि मोनब्लाबो जोंहा BTC ओनसोला गोबां जौगासारगोन जों बेखौ मिजिंथिनो हायो स' जियानो जाया मानो नोंथांमोना भिडिअखौ नुबाय भिडिअखौ नुनानै माबायदि मोनखौ कमेन्ट खालामनो दाबाव लोगोसे समनि एसे आंखाल जादों आंहा बेनिखायनो भिडिअफोरखौ मोजाङै फकास खालामनो हायाखै बा भिडिअफोराव मोजाङै नुजाथिनो हायाखै स' जियानो जाया मानो भिडिअखौ नायनो थाखाय थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जय बर' हारिनि बाय बाय